गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ। 5 आगस्टनिफ्राय क'क्राझाराव जानो गोनां दुरान्ड कापआव मुंदांखा मेथाइ खनगिरि गीताश्री रामसियारिया मेथाइ खनगोन। मख'नो गोनांदि बिटिआरनि क'क्राझार नोगोराव जानो गोनां दुरान्ड कापआव भारतनि रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। दुखुनांथाव खौरां, गोबाव सम बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लाबोबाय थानाय क'क्राझार जिल्लानि उल्थापानि सरलपारा गामिनि थागिबि आरो एनडिएफबिनि सासे गोख्रों बारग' सोद्रोमा प्रसेनजित बसुमतारी बिलेफेआ सुगार आरो किडनि बेरामजों भुगिनानै थांनाय 19 जुलाइनि हरनि 10 रिंगायाव रुंसारि जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। हाबा जाखानाय हिनजाव खारदों। फिन फिसाय गैयै समाव सुजुग लानानै गावनि असे गथ'खौ गारनानै खारदों सासे आइजोआ। धेमाजि जिल्ला रामधन दिखारि पन्चायतनि सिङाव थानाय 3 नं मलान गामिनि थागिबि रतिराम स्वर्गियारिनि अनसुलि बिसि थरा स्वर्गियारिया थांनाय बिस्तिबारखालि न'निफ्राय गुबुन हौवाजों खारखोमा लांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला थरा स्वर्गियारिनि फिसाय रतिराम स्वर्गियारिया गुबुन जायगायाव खामानि मावनो थाहैयो। गामिनि सुबुंफोरा मिथिहोनाय बादिब्ला थरा स्वर्गियारिया हिनजावसा आरो हौवासा सानै गथ' दंखायो। फिसाय गैयै समाव खारनाय थरा स्वर्गियारिखौ गामिनि सुबुंफोरा सानै गारलांजानाय गथ'फोरनि दुखुखौ नुनानै खौरां बिजोंनि गेजेरजों जुदि सावगारियाव नुनाय थरा स्वर्गियारिखौ नुसनबायदोंब्ला खौरां हरनो खावलायदों। मबाइल नाम्बार 8473824539 बे नाम्बाराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। चिरां जिल्लायाव सिखाव हाबदों। थांनाय मैया 20 जुलाइ मोनानि 3 रिंगासो समाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय भारत-भुटान सिमना दागगिरि हाथिसार ओनसोलनि 2 नं फुलबारि गामियाव हरसेयावनो गंनै गारि रुबा बसुमतारीनि AS19 R1074 स्कुटि आरो दिजेन बर'नि AS15 Q2067 पालसार गारिखौ हरनि समाव खाबु लानानै सिखावआ खावनानै लांदों। बेनिखायनो सोरबाफोर बे गंनै गारिखौ बबेयावबा नुसनबायोब्ला खौरां हरनो खावलायदों। मबाइल नाम्बार 7099085758 आरो गुबुन मोनसेबाव 7002097839 बे नाम्बाराव खोन्था हरनो थाखाय खावलायहरदों। लोगोसे पुलिस थानायावबो FIR होनाय जाबाय होननानै मिथिहोदों न'खरनिफ्राय। चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि उनाव बिटिआरनि CM प्रमद बर'आ आसामनि गोख्रोंसिन राजखान्थिगिरि बेखौ नायबिजिरनानै फोसावदों। पइन्ट अफ एनालिस्ट मेगाजिनआ सासे काराप्टेड सुबुङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर जानो हाया बे बाथ्राखौ बुंदों। एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंहखौ होखारनानै गोदान भाइस चेन्सेलर थिसनफिननांगौनि थाखाय थांनाय मैया 20 जुलाइ खालि मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव क'क्राझार जिल्ला एबसु आरो बर' थुनलाइ आफादआ जथायै धरनानि हाबाफारि लानानै भाइस चेन्सेलरनि मावख'खौ थालाबो होनाय जायो। बे हाबाफारियावनो मिरु एबसुनिफ्राय बाहागो लादों फारियै लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारीया गुनगोनां सोलोंथाइ आरो गियाननि गुदियानो मुलुगसोलोंसालियासो होननानै बेखायनो मुलुगसोलोंसालिनि गुदियानो काराप्टेडब्ला अब्ला बिनिफ्राय
जों गुन गोनां सोलोंथाइ आरो गियानखौ बोरै मोनगोन होननानै सोंथि खालामनानै सासे काराप्टेड सुबुङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर जानो हाया होननानै एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुंदों। मणिपुराव सानै आइजोखौ ड्रेस गैयालासेनो लांदाङै लामायाव थाबायहोदों दुथांफोरा। मणिपुरनि मोनसे लाजिनांथाव आरो जोबोरैनो सोंखारिथाव भाइरेल भिडिअ'। मणिपुरनि भाइरेल भिडिअ'खौ लानानै हादरनि गेजेरावनो सुबुं समाजा जोबोरै लाजिनांथाव। सानै आइजोखौ ड्रेस गैयालासेनो लांदाङै लामायाव थाबायहोदों दुथांफोरा। बे नेकेड भाइरेल भिडिअ'आ दायो हादरनि गेजेरावनो हरखाब गोसारदों। बबेखानि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनिसिमबो सौहैबाय मणिपुरनि बे लाजिनांथाव आब्रुथि गैयै जाथाया। गाहाय मन्त्रि मदिया बुंदों, बेबादि सुबुंथि गैयै जाथायनि दायनिगिरिया बारग'नाय नङा। बेबादि दायनिगिरिखौ सुबुं समाजा निमाहा होथावना नङा। ओरैहाय नखर मन्त्रि अमित शाहयाबो बे जाथायनि सायाव गोनांथार होनानै गिबि मन्थ्रिनिसिम खौरां लादों आरो जाथायनि सायाव गोजौ थाखोनि नायबिजिरनो थाखाय मणिपुरनि गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंहखौ गोख्रों बिथोन होदों। दासिमनि बे भाइरेल भिडिअ' हगारनाय दायनिगिरि खैराम हिरादासखौ पुलिसा हमनो हाबाय। थारैनो मख'नाया जोबोरैनो गोनां दि मणिपुराव कुकी आरो मेथि हारिनि गेजेराव जानाय दाङाबाजिया बबेनिफ्राय बबेसिम सौहैगासिनो। जागायजेन्नायनिफ्राय मोननै हारिनि गेजेराव न' बां सावनाय, सुबुंफोरजों सुबुं बुथारलायनाय जाथायखौ मणिपुरनि हिंसायारियाव नुनो मोनदों। नाथाय बेनिख्रुइ देरसिन जाथाया दायो दुलाराय भारतखौनो लाजिनांथाव खालामदों। मणिपुरनि नेकेड भाइरेल भिडिअ'आ सुलुंनि बादिब्ला कुकी हारिनि सानै आइजोखौ ड्रेस गैयालासेनो दुथांफोरा लामा लामा थाबायहोदों। बे लाजिनांथाव जाथायखौ हादरनि गोबां सांग्रांथि आफाद आरो राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्रा सोंखारिदों। दानाय लुनाय हाबाफारिखौ बिटिआरआव गोख्रोंसिन खालामनाय थांखिजों फिन दानाय लुनायनि मिरु बेखेवदों इएम धनन्जय बसुमतारी बिथाङा। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटलाव फिन दानाय लुनाय हाबाफारिखौ बिटिआरआव फोजौनाय आरो गोख्रोंसिन खालामनाय थांखिजों मैया 20 जुलाइ खालि दानाय लुनाय फोरोंथाय होग्रा मिरुखौ बेखेवना होदों बिटिआरनि इएम धनन्जय बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनिसिम फोरमायनाय बादिब्ला बे मिरुआव बिटिआरआव थानाय गासै हारिफोरनि दोरोङारि गाननाय जोमनाय जि दानायजों लोगोसे फोरोंनाय हाबाफारिबो लानाय जागोन होनना बुंदों इएम धनन्जय बसुमतारी बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंबावनाय बादिब्ला बांलादेशआ दानाय लुनायजों बुहुमाव मुंदांखा जानाय बायदि बिटिआरखौबो बुहुमाव दानाय लुनायजों मुंदांखा खालामगोन होनना बुंथियो। मख'नो गोनांदि बिटिआर ओनसोलाव 14था हेन्डलुम सेन्टार गायसननाय जागोन होननानै इएम धनन्जय बसुमतारी बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों 12थानि जायगायाव 14था जासिगोन होननानै मिथिहोदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लादो।